खुलुमबाय बेलासेनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलबेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर' दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ UPPLआ क'क्राझार लकसभा आरो मंगलदै लकसभा बिसायख'थिनि बिजाथि फोसावबाय 2018-19 हादरारि आखाइ इसान दिन्थिफुंनाय बेखेवनाया जागायबाय रावस्लाय बादानि फोजोबनाय फोरबोआ मैया जोबनानै थांबाय BPF दोलोआव बिजाथिनि आंखाल बेखायनो केबिनेट थाखोआव प्रमिला रानी ब्रह्मखौ बिजाथि महरै फोसावदों बुंदों UG ब्रह्म नलबारिनि नाहेरबारियाव बाथौ फोरबो फालिथाय क'क्राझारनि पर्बतजरायाव बाथौ फुजा फालिथाय सापागुरि कक्लाबारि दखरा एबसुनि बानजायनायाव गामियारि सांग्रांथि मेल नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव क'क्राझार लकसभा आरो मंगलदै लकसभा बिसायख'थिनि बिजाथिखौ मैया फोसावबाय चिरां जिल्लानि मन हटेलाव थांनाय 13 मार्च खालाराव UPPL राजखान्थि हान्जानि आगुनि राज्यसभानि बारग' MP उर्खाव गोरा ब्रह्म बिथांखौ 5 नं क'क्राझार ST बियाबनि लकसभा बिसायख'थियाव UPPL हान्जाया बिजाथि महरै फोसावबाय मोनथिनो मोननाय बादिब्ला मंगलदै लकसभा बिसायख'थिनि बिजाथिखौ UPPL हान्जाया मिरु इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल राजखान्थि हान्जानि बारग' गाहाय नेहाथारि प्रदीप कुमार दैमारी बिथांखौ बिजाथि फोसावबाय होननानै मिथिनो मोननाय जादों बाक्सा रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारीनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां रावस्लाय बादानि फोजोबनाय फोरबोआ मैया जोबनानै थांबाय कनफारेन्स हल इखं पाब्लिकेशन बिजनीआव सानथामनि हाबाफारिजों खुंजानाय रावस्लाय बादाया NBT इन्डियानि जानानै मिस्टार दीप सैकिया बिथाङा नुजाथि फैयो नेशनेल बुक ट्रास्ट इन्डिया आरो बड' राइटार्स एकाडेमिनि जोहै खौसे बानजायनायाव खुंजानाय रावस्लाय बादायाव हिन्दी रावनिफ्राय बर' रावसिम गासै गां 29 बिजाबफोरखौ रावस्लायनाय जायो ट्रान्सलेटेड बुक्स किमान पालो সেই কোয়ান্টিটিটোতকে বেছি ইম্পৰ্টেন্ট কথাটো হৈছে যে मैयानि बे फोजोबनाय फोरबोखौ बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरिया सामलायो फोजोबनाय फोरबोआव आलासि महरै बाहागो लायो राखाव बसुमतारी आगु आफादगिरि बर' रेबग्रा जथुम बिथांनि अनगायैबो बे मेहेरगोनां फोरबोआव फारियै डक्टर मंगल सिंह हाज'वारि गिबि साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि डक्टर दीननाथ बसुमतारी बोसोनगिरि बर' रेबग्रा जथुम बे जथुमाव नेशनेल बुक ट्रास्ट इन्डियानिफ्राय फारियै अनुज भारती एसिस्टेन्ट डिरेक्टर NBT दीप सैकिया एडिटर NBT जगदीश राजपुत एकाउन्टेन्ट्स NBT बेनी कुरियान एडिटर NBT आरो गोबां रायजो राजा लोगोसे रावस्लायग्रा लिरगिरिमोन रावस्लायनायनि गेजेरजों बर' थुनलाइयाव गोबां जौगानाय फैगोन होननानै नुजाथिनाय माननि आलासि मोना मिजिंथिदों होननानै बर' रेबग्रा जथुमनि नेहाथारि आनन्दराम औवारिया फोरमायथिदों चिरांनिफ्राय एबेन बसुमतारीनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां 2018-19 हादरारि आखाइ इसान दिन्थिफुंनाया बेखेव जाबाय क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय राम मेला गुवार गेलेग्रा फोथाराव 14 साननि हाबाफारिजों खुंनो लानाय हादरारि आखाइ इसान दिन्थिफुंनाय हाबाफारिया बृहस्पतिबार बेलासिनि 2:30 रिंगानिफ्राय BTCनि EM मानगोनां धनेश्वर गयारिनि गाहाय आलासि महरै नुजाथिनानै आलारि बाथि फोजोंजेननायजों बेखेव जायो बे मेलावनो उफ्रा आलासि महरै नुजाथि फैबावो हादोंमोन फारियै बलिउडनि फेस्ला सावथुनगिरि राज सागर सुरभि आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर बिथांमोना बाहागो लाफैदोंमोन स्पर्ट्स एन्ड टाउन कमिटिनि EM गाहाय आलासि महरै नुजाथिनानै गावनि बिबुंथियाव आइजो माहारिनि दानाय लुनायखौ लाखिबाय थानो आरो बेनि गेजेरजोंबो थांनानै थानो आरो हारिखौ सिनायथि होनो हायो होननानै बुंथियो আমাৰ শিপিনীসকলে আমি আগতে দিল্লী বা বম্বেত আপোনালোকক বহুতক লৈ গৈছো এই বছৰো আমি लोगोसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनि आखाइ इसान एबा जि दाग्रा 500 सासो आइजोफोरा फैनानै बाहागो लाफैनायजों मेला मेहेरगोनाङै जोबनानै थाङो खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानाय समाव ब्राउफेडनि डिरेक्टर मानगोनां NN राणा पाटगिरि बिथाङा फोरमायोदि बे 14 दिननि मेलायाव दाब दाब जायगानिफ्राय जाय फालांगि बिथांफोरा गावसोरनि जि जोमखौ 1,80 लाख रांनि फानलांनो हागोन आरो बे मेलाव भारत सरकारा 22 लाख रां अनसुंथाइ होदों होननानै बुंथिबावो क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां सापागुरि कक्लाबारि दखरा एबसुनि बानजायनायाव गामियारि सांग्रांथि मेल थांनाय 13 आरो 14 मार्च खालाराव साननैनि हाबाफारिजों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सापागुरि कक्लाबारि दखरा एबसुआ गामियारि सांग्रांथि मेलखौ खुंनाय जायो सांग्रांथि मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो हादोंमोन रोमदन बर' बिथाङा बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों SK बसुमतारी बिथाङा नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां
BPF दलोआव बिजाथिनि आंखाल बेखायनो केबिनेट थाखो प्रमिला रानी ब्रह्मखौ बिजाथि महरै फसंदों बुंदों इउजि ब्रह्म। ना यार सारिखनिया प्रतिद्वंदिता हुआটো प्राय माने खाथां आरो सारिखनिया 1 नम्बरत UPPL আছে কিন্তু 2-3-4 এই যে কংগ্রেস আহি যাব নবখৰণীয়া আহি যাব নবখৰণীয় সিটিং MP তাক আমি ফ্যাক্টর বুলি ক'ব ফ্যাক্টর নহয় বুলি ক'ব নোৱাৰো তেও এজন ফ্যাক্টর কিন্তু কিমান নম্বৰত থাকিব হেতু কোৱাটো টান। थांनाय 13 खालाराव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे खोथाखौ बुंथियो। ओजोंहाय UPPL नि गिबि राजखान्थियारि सांग्रांथि मेलाव बिथाङा बाहागो लाहैयो। बे मेलावनो मुसलपुर जिल्ला UPPL नि आफादगिरि कातिराम बर' बिथाङा बिबुंथियाव ओरैबायदि बुङो। माने खेबसे नङा खेबनै खेबनै नङा खेबथाम दा माने मा बुंदों माने अन्थाइ खुन्थिया गायनानै दोनो अन्थाइ खुन्थिया गायदो दाख्लैयो 2 मार्चआव गायदो दाख्लै अन्थाइ आं सब किसु नायजोबनो हायो बे लामाया सेंसन जादोंना जायाखै बेखौबो नायनो हायो। बाक्सा बागानपारानिफ्राय सानायख बैसोनि रिपर्ट बडलेण्ड खौरां। नलबारिनि नाहेरबारियाव बाथौ फोरबो फालिथाय नाहेरबारि दखरा बाथौ फोरबो आफादनि जोहै साननैनि हाबाफारिजों गाबगोनां बाथौ फुजा फालिनाय जायो। मेहेरगोनां हाबाफारियावनो जनजाति कल्याण परिषदनि बानजायनाव बिफां गायनाय स्वच्छ भारत मिशन आरो सांग्रांथि मेलबो खुंनाय जायो। नाहेरबारि आनसलिक बाथौ फोरबोजों लोब्बा लाखिनानै दिनै राङापालिनिफ्राय रन्जन बर'नि रिपर्ट बडलेण्ड खौरां। क'क्राझार पर्बत जरायाव बाथौ फुजा फालिथाय दुलाराय गुदि बाथौ आफाद पर्बत जरा दखरानि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों बाथौ खेराइ फुजाखौ खुंफुंनाय जायो। गोबां रायजो राजाफोरनि नुजाथिनायजों खेराइ फुजाया मोजाङै मोजां जोबनानै थाङो होनना मिथिनो मोननाय जादों। जोंनिसिम मोनसे फोसावलाय फैदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बाथिपारा थानानि 2 किल'मिटार गोजानाव 3 बिघा हा फाननो नागिरदों। सोरबाफोर गोनांथि जादोंब्ला बाथिपारा गामिनि मैदेर बसुमतारिया फाननो नागिरनाय हाखौ बायनो हागोन होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार नोगोरनिफ्राय 3 किल'मिटार गोजानाव खोलागालै बिगासे हानि बेसेना 12 लाख राङै फाननाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। गासै हाखौ 3 बिगा फाननाय जागोन। बेनिखायनो सोरबाफोर हा बायनो गोनां दङब्ला गाहायनि जानबुं नम्बराव फन खालामनो थाखाय खावलायहरनाय जादों। 9101351151 बे जानबुं नम्बराव फन खालामनानै रायज्लायनो हायो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।